दिनै जिरायनाय गोथार सान नभेम्बर दाननि 19 तारिख 2023 मायथाइ। बे दिनाव गाहामै गाहाम लोगो मोनबावनो सुनै खाबु होग्रा बे गोथार इसोरखौ गेदेर हामबाय होनो लोगोसे मानगोनां मानिजाथाव नोंथांमोन साफ्रोमखौ नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलाव नाजावनानै लायो आरो आंनि गोथार अनसायनाय आरो फुंबिलिनि खुलुमनाय नोंथांमोन बयनोबो जिसुनि मुङाव बावहरग्रोयो। आसा खालामो इसोरनि दैदेननायाव नोंथांमोन साफ्रोमबो गाहामै दं। आंबो नोंथांमोननि आरज आरो फोरबोनि हेफाजाबजों मोजाङै दं। आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। खैफोदनि समाव अनसायग्रानो इयुनाव नों मा होगोन? मार्कसनि सुजुनाय गाहाम खौरां 8:37 सिरि आरो मानसिया गावनि जाहोननि बदल मा होगोन? अनलायग्रा ख्रिस्ट'नि लोगो नोंथांमोन, गुबैयै सासे मावथि सोद्रोमाया जायखिजाया सैसोनायजों मावनाय हाजिरानि बिनिमयखौ साना बिदाय लानायनि सिगां मोननो जुनै जेरै अधिकार थायो, थामहिनबा सासे मोजां फोरोंगिरिया गुबै फरायसा खालामनो थाखाय सैसोना फोरोङो। जेब्ला बे सुबुङा माननि बिगोमा जायो अब्ला गुबै फोरोंगिरिया अनसायजानो हास्थायो। थिग बिदिनो रैखाथिनि बिगोमा इसोराबो नोंनि गोरबोनिफ्राय गावखौ खुलुमजानायखौ हास्थायदों। नायदे हुदा बिजाब 6:7 सिरि। बे आयेनफोरखौ नोंसोरनि बिसाफोरनो फोरोंदो आरो न'आव, लामायाव, जिरायनायाव, उन्दुनायाव, सिखांनायाव, खामानि मावनायाव लागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानलायफ्लायदे। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगो नोंथांमोन, नों माब्लाबा सानफेरबाय अराय समनि एबा जुगामि नङै सिमा गोनां नोंनि बे जिउआव मोननाय गासै धोना नोंनि गियान एबा आखुथाइजों सोरजिनाय होनना? नोंनि बिदि साननाया इसोरनि सिगाङाव अराय समनि थाखाय गोरोन्थि जागोन। नों खामिनाय गंसे समायना नखराव नोंनि बोसोन एबा बानजायनाया जेसेबां ओंथि दं, जेरै नोंनि बेसेन गोसा आगोमा जिउजों लोगोसे नखराव थानाय गासै सम्पथिनि बिगोमा हिसाबै बि उदांस्रिनि बिगोमा इसोरा बांसिन क्षमता दं। बिनिखाय गुबै गोसोजों बि इसोरखौ गोमानाय गियान आरो मान सन्मानजों लोगोसे समायना मेहेरगोनां सम्पथिफोरखौ मोनफिननायनि जुनै रैखागिरि इसोरखौ हामबाय होननि। नायदो 1 सामुएल 1:27 सिरि। बे गथ'आनो जायनि लागै आङो आरज खालामदोंमोन आरो फोरबोआ आंनि हास्थायनाय बादि बे गथ'खौ आंनो होबाय। ख्रिस्ट'जों अनजाग्रा नोंथांमोन, गुबैयै आयदो गोनां सासे सुबुङा मानजों सुफुंजानाय एबा मोजां आदोर गोनां सुबुंनि अनसायजाना मोननाय बबेबा बेसेन गोसा बेसाद एबा मुवाखौ ओंथि गैयै थामहिनबा मिजिं गैयै माहारिजों गोरोबना हायना गोनां बुहुमनि मुस्रियाव गोरान बारजों बिरफाहोयोब्ला समायना महर गोसा मोखाङाव दुखुनि सादोर रोबै खोबथेनांगोन। नायदो दाहा बिजाब 4:14 सिरि। बिसोरो खानाफोर बादि सरगफोराव लामा गोदावबायदों। बिसोरो थैजों एसेबां मिननांजाबाय बिसोरनि पोसाकफोरखौ रावबो दांनो हाला। मानिजाथाव लोगो नोंथांमोन, समायना सोदोमस्रि गोनां बे संसाराव बेसेन गोसा जिउखौ लाना हान्थियारि जिउ लामाजों थाबायना बुहुमनि ढौआव जुजिना बादायनानै मोननाय बोलोग्रा इसोरनि गेदेर बोरखौ मान गैयै गलायाव दाफान। थारैनो नों अहं गोसोजों इसोर आरो माहारि हामजायै आखल एबा आखुजों बि इसोरखौ मोदै फसरोब्ला नायदो जापानिया 1:13 सिरि। बिनि जुनै बिसोरनि धोन सम्पथिया लुथिजागोन, बिसोरनि न'फ्रा सल्दुं मुलदुं खालामजागोन आरो बिसोरो न'फोर लुब्लाबो बिफोराव खामिनो मोननाय नङा आरो बिसोरो द्राक्षा बागान खालामब्लाबो बिफोरनि द्राक्षा बिदैखौ लोंनो मोननाय नङा। फोथायारि लोगो नोंथांमोन, मान मोननाय आरो गोमानाय गासै सम एबा मुगाया नोंनि आखायाव। गमामायै नों बेखौ सम थानायाव इसोर हामजानाय मोजां खोन्दोआव बाहायनो हायो।
बिनिखायनो इसोर होनाय गासै नोंनि समायना नखरखौ लानानै होजानाय गासै सम्पथिखौ अनसायग्रा गुबै इसोरनि नोजोराव नोंनि होजानाय गोरबो गोसोजों हामबाय होननायनि गोथार बुलि बावदो। बेयावनो रैखागिरि इसोरा रंजागोन। नायदो गितफोरनि 112 नम्बर 1निफ्राय 2सिम। जाय मानसिया फोरबोखौ गियो आरो फोरबोनि हुकुमफोरखौ बिमायनो हामजायो बे मानसिया साबायस। बिनि जोलैया पृथिबियाव जर गोनांथार जागोन। गोथों मानसिफोरनि फोलेरा बोर मोनगोन। इसोरा बे सुंद' बोसोननि सायाव आरो खोनासंगिरि साफ्रोम मानगोनां बिथांमोनखौ बोर होथों। फै जों आरज खालामनि। अनसायग्रा जोंनि गुबै इसोर, रोंगौथि आरो मान सन्मान गोमाजानाय साफ्रोम सुबुंफोरखौ नों गोथार इसोरा अनसायना उदांस्रि होबाय। लोगोसे जिउ आरो मोदोमाव बासायना लाबोजानाय साफ्रोमनि नखरखौ नेफ्लायदे। जिसुनि मुङाव बिबाय। आमेन।